拽ขึ้นहाजोखौनो थेनानै सारग्लुंजोबखाबाय मिथिया आयौ आयौ हाजो नास्राया नायदो मांबायनो खांख्राइ दा अखा नांबाय हनै सासे आयै नायदो आदसा एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर गिबि गिबियावनो गोसो गैयाबाबो आंनि नैबे गस्ला गोथांनि मोदाननायजों नोंथांमोनखौ नैबे फाग्लानि साराप गोनां बेबहारजों स्राय बरायहरनाय जाबाय आरो ना आं फेसबुकजों गोसो गैया आरोना दिनै आं देनजार गाज्रि जाबाय एक्सुवेलि ओमफ्राय जों दा बाहायजायजों माने बावखुंग्रि हाजो फारसे दावखोलांनो नागिरदों आरो ना ज' नोंथांमोना नायलांदो मारै मारै जोंबो मिथिया जोंबो नायनोसो नागिरदों नालाय नायलांदो मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम गोसो गोथारै गावलाबजोबनानैल' हो आरो ना रायजोफोर होस सं सं दारि सिनजानानै होस मालाबो गानाखै आं दाबो गानदोब्रा नोंखौलाय सोर मा बादा होदों जिखुनु जों थांगोरसै आरो ना रायजोफोर नायलांबानो जाबाय आरो ना जोंबो मारै गोबाव थाङिया गोबाव जाबाय ओमफ्राय दिनै देखायनोसै आरो ना हागौमानि बोरैबा एखायनो बे लकेसनसिम सफैबाथाय माने गोसोखौ माबायदि मोनो होनदोंलाय बे लकेसनसिम सफैबा 90 बोसोरसैमोन फैया गोसोखौनो बोरैबा नर्मेल जै बोरैबा बे जायगासिम मोनफैबाथाय माने दुंहाव मोनखायो आरो ना लामायाथ' बेनिफ्राय जाम जाजोबखागोन नालाय ज' नायलां आरो ना रायजोफोर नामायलायबाय नै माबा जायगाखौहाय एकदम गारिफ्रा जाम जाग्लुंजोबगासिनो संख्लंजोंथ' ओरैबाबो होलांगोन मानिया ओरैबाबो बेजों जायो बिजों लागायलांगोन जों जिब्रेन लारायसो फैखागोन नालाय जोंना मादा मानसिफोरखौ एसे देखायलाय फंबाय बायदै जों दिनै नांगोन आरो ना रायजोफोर मालाय दखान लुजोबखाबाय साइडनो गारि पार्किं खालामजोबखाबाय लोगो नांनानै आरो ना बानायबिसिना जोंहाबो सुदेम गोजोन मोनफैखायो सिगां दखानफोरसो होजागौमोन आरो फंबाय नैबे गेट सेराव एसे दखानखौसो होनसै जायो बेरला फैसा खामायना जाम्बा बेजोंबो आयौ खामायनायाव जोंनाव खम सोफैगोन बाखिंसै समबो दासो लुसावगासिनो दं आरो रायजोफोर मोसागोन आं देग्लाय नैबेहाय नायदो दिखांगा रेस्टुरेन्टआ मा जाखोलै बेथिं फैबाथाय जायगाखौ गोजोन मोनफैखायो एम्बुफोरसो जावलानानै लांफैलाय थार मानसि जाबाय रागाजोंबा फैनायनि खरसबो जागोन माथो मालाय दखान लुखाजोब्बाय स्टेटासआव आदां जों गिदिरखा आयौ स्टेटासा औ नावदो ओरैसो ओरैसै जोंना बाहाय ओइलाहे जागा मादा दखानफ्रा नै लुखाजोब्बाय बेयावनो सोरबा लोंलाबायना जा दुगा जालाबायसैलाय सोरबा हेबग्रा बियार बथलजों होना माथा गावहोना होनलाबायसै जों लकेलसो जाबावगोन नामा सावजोबखाबाय नै रायजोखौ दखाननानै बोरैबा मोनखाबायलां सानोबा गोजांस्रियाव मोनखायो नङा बोलो हो बेयावनो जायो फाराफारि लों सावलाजोबसै मोसा खावलाजोबसै आरो ना रायजोफोर माथो लामाया दानहैलायोब्रा दानहैलायाबा देग्लाय जा गारिखौ बबेसिम सोबोनो थिग गेम जाबाय हाजो खर'सिम लागायलांखागोन मानखोरला लाजोबगोन मिथिबाय सेमोननि बायदि देग्लायबो आदा मोना बावखुंग्रि हाजो गाखोयो नामा जोंनाथ' जिब्रेंलारसो जाखागोन नालाय गारिया मानखोलाजोबजाखायो बदिगा गोनांलाय फाग्ला नङाबा जाखागोन जोंना माथो आलदा बेलेगनो बावनो खिखोर लानाय बावनो हासुखोर लानाय जाथारसै आरो एरियाफ्रा हासार जाजोबो नामा एरियाफ्राथ' हासार जाजोबबाय बोसोरसेयावनो ग्लाब हासार जागोन बेयाव मिथियो लागायदों शिब शंकर बलाय हाजो राजा सोर जों जेबो खि मासुम खालामालै आफा इसोर जों नायसो फैदों हाब दंथारबावब्रा लामायाबो दंथारबावबा बेयाव सिटिं लोंना गाखोबा जानाय नङालै हानाय नङा बेखायनो जाजोबगोन लागाव एम्फौ एनला गाबथारजोबबाय शिब शंकर बलाय नोंनो खांग्रा नोंनो बेदरग्रा आफा इसोर आफा बाथौ बोराय सोर बाथौ बोराय आफा इसोर शिब शंकर भलेनाथ ठाकुर जय इसोर आफा हनुमान आफा श्रीराम जय इसोर बाथौ बोराय आफा हाजो राजा हाजो रानि बबे जायगायाव दं खना खनलायाव दं नोंसोरनोसै आफा इसोर खांग्रा बेंग्रा बयखौबो अनग्रा जय इसोर आफा बाथौ बोराय खुलुमबायलां इसोर आफा बाथौ बोराय आं दाखालि लिंगाव दै लोंखांखाबाय गाइखेर लोंखांखाबाय इसोर गाज्रि दामोन नायसो फैदों जायगाखौ
इसो आफा सिबा नायलाय आंखौ मिनिबावबाय बिरय ओइ आफा सिबा मिनिदों आंखौ ओइ सोर औ रायलायदों औ फै आरो माथो ओरैबो फिसासासो दङ अम फिसार आफा लिंग आं दाखालि लिंग गाइखेर जा मोजां लुखांखाबाय आफा शिब आफा बाथौ बोराय सम्पुर्ण स्वयं एबं गुरुफोरनि नाम लानानै आयदा सुखुन मोनफैलायखायो आरोना रायजोफोर एकदमबारे जायगायाव फैबा गोजोन मोनफैलायखायो आरोना लकेल बार जाहैबाय नालाय हाजोनि दै गदलानाय बार बारनाय दाउसिन दाउला गाबनाय गुमा संग्रा गाबनाय गोजोन फेस्टिभेल मोनफैलायखायो आरोना फंबाय ओमफ्राय दा हाजोआव सफैनानै माबायदि मोनदों फंनैसो एडभार्टाइज होफैलाय फंबाय हाजोआव सफैनानै माबायदों फालाव जालाखौ नुबाय ओइ आदै बिरय औ आदै बिरय ओइ हेलमेटखौ मानो लानांगौ लानाङालै हेलमेटालाय लांबाबो अरजाया लांथों जायैया बे लांदो 3000नि हेलमेटखौलाय मा गंनै दं आरो 6000 लांबाबो अरजाया लांबाबो अरजायालै ओमफ्राय हाजोआव फैनानै जों माबायदि मोजां मोनदों आरो गोसोआव मा सानदों नोंथाङा आंनो सिगाङाव बुंदो ज' जों बै गाखोजेननायनिफ्राय रायज्लायनोसै होनबा ना दे जै सोर हाजो राजा नैलाय आफा सिबा आंखौ नायदोंमोनब्रा दहाय जै सोर आफा नायनायालाय खायथ्रा नायबा खायथ्रा नायगोनब्रा बेलाय मिथिखायो फैबावगोन नायलाय बेलाय फैबाखायो फैबावगोन मिथिखायोलै जै सोर आफा हो मिथिबाय जेबो जायगा नांला आंना बस्ताव बयबो जिरायबाय मिथिबाय बेयाव जिरायगोन नोङो थाइसे थाइनै दंबावो रायजोफोर सोर सोर नुदों बे जायगायाव रावबो दाला आरोना आं जिरायगोन बेयाव सोर सोरनि बोखोनाय सोर सोरनि आखाइ हमनानै गाखोनाय आरो सोर सोरनि खिथुआव खिफि खिला मोनामनाय सोरबा खिफिला हरनाय सोरनिबा आफाखं खोसिं नालि मोनामनाय बेसे मोनामनो बेसे मोनामसुनो जानोसैलाय बेखौबो रावबो दा आंनि उनावथ' रावबो दा खिफिखा बेखौनो जागोनसो आं थखनसो लाखागोन देग्लाय थुब्र'ला हरगोनसो आं हाजोआव गाखोफैनानै गोसोखौ रं मोनसैलायदों नामा एकदमबारे माथो बिरबाय फंबाय ससे मानखोबानो बोरैबा मोनखै फैलाबायो जानो जों दाउ गावला फैग्रा जायगायावनो नङाबा बाथुलखौ मानसि लाबाखै गावख्लायनायानो नङासै दाउमासारा हाब माथो बोरैबा मोनलायब्रा गाखोनो मेंलायलायो नाय नों बे दाखोरा एक दिन आएगा नङाबा साफा जालांजोबगोन बे साफा जालांजोबगोन आरोना ओमफ्राय बैयाव दै गौग्रा दं जों बेयाव दसे थांनो माने नोंथाङा बुंदो खांख्राइ जों सावजानानै जादों बाहाय खेबसे बिराद बरिया जायगाया आरो नै जोंना लोगो मोनफैलायबाय जय आफा शिब आफा सोरगोनि मोदाय राजा आफा इसोर नोंनि अननायावनो नोंनोसै नोंनि सेरजोंनो नोंखौनो खुलुमनो होननानै जों फैदों आफा इसोर नों होबा जागोन नों होआबा जाया नोंनि सायावनोसै आफा इसोर गाज्रि दामोनलै आफा शिब दांनानै खुलुमनाय जाबाय इसोर जय इसोर जय जाथों आफा इसोर नोंनि अननायावनो बोरैबा आइखोन नैबिसिम नायलाय नों बेनिफ्राय बैसेल' गाखोदों जोङो ओमफ्राय बेयावनो माथो हान्थु गिलाफ्रां गहां मोनलायखायो बोर बिलाय फैगौ बोसोराव आंबो बेबायदि हाजो गिदिर बानायनो हाथों माने जायगाफ्राथ' थिगैनो दंखायो आरोना रायजोफोर माने लामाफ्राथ' बानायजोबखाबाय स्लां स्लिं सनलाबजोबखाबाय बेलाय जेरै जों सिगाङाव गाखोदोंमोन बेबायदिनोखा खुनु जेबो गाज्रि गैखाया थिगैनो दं ओमफ्राय जों थांबावनो ना मानो बेयाव थांजायो मोसाफोर लागायला हराबा जानो सोर न'आव थांजाया नङा आरो खास्लाम हागोन नोङो सियालजों सिनायनाय खेबसे आयै बिराद नमस्कार आइखोनबो नमस्कार गोजोन मोनलायखायो सयसे हाल सालखौनो लकेसन मोनखायो नङा लकेसन मोनाबा ओमफ्राय बैयाव दुगैग्रा दं आरोना रागा जोंनानै आइखोन हाजोनि मोदायाबो दैखौनो फोरानजोबखो ना माखोब्रा जंगलिया जायगायावनो फैबाय नै जों गोदो खांख्राइ बुरलानानै जाग्रायाव दैयानो गैयाथ' आरो ना माने खांख्राइया नोगोर गिदिर गिदिर थाखायो आयौ आइखोन माबासो नुयो बिरय मा होनोमोनलाय थेंग'सालि नुयो मिथिबाय सेसा थाग्रा ना मा होनदों नङाबा हनै सेसा थाग्राया वाव नाइस कपुल बरियालै जायगाफ्रा बोरैबा जिबौफोर थालाबायगोनलै बेसेबांबा बोराय जिबौ थालाबायगोन बिदियाव जायगाया गोगोमखा सयथि बोरैबा गालंफ्लांबाय मोनलाबो
फंबाय खांख्राइफोरनि होलाय सानैजों फंबाय नै फैल' नों आं खिथानि नोंनो खांख्राइआव बिदि जायगायाव थायो जाम्बा सावजानि ओरैबाय खांख्राइ नायनि सानैजों इलाय फुंलायना नुवाखै इलाय खांख्राइजों नै इलाय खांख्राइ इलाय नै मासे मोनबायबो इलाय नुबाय मोनबायबो ओरै मोजां देखायलाय सावजागोन जों बिराद गोदै आइखें गोजा बेयाव दं मासे दा दांग्रोमला हरखाब्रा जेबो गैयालै जिबौ थाया जों हाजोनाव एथ' मोजां सनमान लानानै फैबाय जाम्बा बहाय जिबौ थाबावो नामा जों हाजोआव रायजो जानाय मानसि बिदि हायो नैबे मा जाखोब्ला साम' लादाय ना मा जाखो माबा अन्थाइसो मोनसे नायनानै बोखारनांगौलै साइज गोनां बल्डारखौ एसे खना नेव थागोन दा र' बोरो नोंनि आइफना आयाव आइफनजों सेलफि लानो जाहैदों नै मासे नैलाय मानै मोनबाय नै गोरोंखालै जोंना बाहाया खांख्राइ हमनायाव दांग्रोमला हरना खांख्राइ गिदिरानो गैया बोरो खांख्राइ गिदिराबो थाजोबखो माबा खांख्राइ फिसा फिसाजोबसो बे बुस्थु दै आइखोनबो दुगैनो बै खनाखौ लासै बुरहरलाय बिराद बरिया होनाय जायगाया सयथि बुंनांगौ आरो ना खांख्राइ हमलानानै बिराद मोजां जायगाया सावलानानै लोंलाग्राफोरनो जाजाबाय बामिया नायदो नै फंबाय नेव थागोन खांख्राइ मिथिया फैलाय बेबो आं खिथायाबानो रोंमारालै नै बेहायनो दंखाबाय खांख्राइया औब्रा बेखौल' बोखार बेयाव दङ नास्रायबो मोनबावोसो दा जोंबा नैबेखौनो आवलायगोनसो जोङो बल्डारखौनो माथो जोंना आलदासो गालाम फिसा थारलासो खांख्राइ जि बरिया मेजेम गोथावथार आरोना रायजोफोर खांख्राइ गोजायाहाय बिनियाहाय मबाइलानो सुस्थांसै बैलाय बैयाव थागोन बे बुरलुथार अ दिंग्रि बथलखौ दा बुरलाफ्लांगोनलै ओइलाय जानायाव जों जेना बबे गुफुरफुर खारनायाव जाजायोमोन ना बाथोन देलाबायनानै आइखौ नायलाय फाग्ला बेबो जाजायो लानांगौ जेबो थै नुखायोलै सयथिबो न'आवबो जानो थोला बायहेरायावबो जानो थोला गालाम फिसा थारलासो जों मा जादों बेहाय मिथिबाय खुंग्रि हाजोनि बिदैया नायलाय खुंग्रि हाजोनि बिदै बिखा जाबाय आरोना जों जौ लोङा मिथिखायो मानसिफ्रा स्टिं हि भेरि बेड लागाव लकेसनफ्राथ' लाजाया आयै बेयावनो हिनजाव लाना रायजाफैदो नों मिथिबाय नोंनो जाफैनो गावनो दैयाबो खाथियावनोखा बेन्दों बेनला आयै मा बुंबावनो लकेसनफोरखौलाय नङा ना फोलानो बार खोलो खोलो मोजां जानायल' भाबि नङा गाखोजेननानै जानाय भिडिअसो लायाखै मिथिबाय बिनि जानायखौ दाथ' गरम नोंसिनालाय जाम्बानि खांख्राइ दांग्रोमसै एबाराव बे हाखरावनो दङ बिराद गिदिरखा आथिथि आइखौ गोजाना नाया गिथामोनलाय बियो दांग्रोमफिननांगौ खांख्राइ मोनबाय बोरो होनबालाय खांख्राइ नोगोर बिराद गिदिर ना बामि मासे दं नोंसिनि ओरै खांख्राइया आइखोन जायगाया खांख्राइबो नांजोब्बाय नै आइखोन खांख्राइ सावनाया नास्राय मोनबाय गोगोम गोथावना हाजोनि खांख्राइया हलाय इसे नायनानै बै दाबो हरब्रा गिदिरसिम जालायबावो माबा जि गुफुर गला जोबथारबाय नै मोजांलै बे माबासोमोन मा होनलाय दालायसोमोन माने दाबो जि गोथाव जायो बेफोराव नागिरनानै जानायनि मोजाङानो आलादा जायोना अय थाजा गोथाव
माबाया सालाव बायदि मोनजालाय लेवार बायदि जा गोथावलै खांख्राइनि दाबो सिंनि मोदोमा एसे गोथाव मिलौलायखायो जोंना मास्टारा फैबाय नै ना हमग्राया किंआ फिस किं जादो नों एबाराव दोनो बाहाय आजां गाजां फंबाय जों आरो नैबे बलदार गिदिर गिदिर दं बोखारनो हाया खांख्राया ओरै ओंखारगोनसो औ मासेनो नेखौ बोखारबा आरोना नांदरफोरबो बारलाबायनो हागौ फिसास गैया देन्जारसो आरो सनाफोर मोनलाबायनो हागौ औ थलासिफोर आरोना खुनु गखाया मिथिबायगोन हाजोखौनो थेनानै सारग्लुंजोबखाबाय मिथिया आयौ नास्राय नै नास्राय नोगोर गिदिर नै खुइसारावलाय दे आयौ हाजो नास्राया नायदो मानै जाबाय एक्जाक्टलि सावग्रा आलदा ओमफ्राय ओरै खांख्राया ओमफ्राय हाजोना नोगोर गोजा आरोना रायजोफोर अयथासार मोनखायो नै लाल लालखा मासे बेलाय नास्राया ओमफ्राय हनै मासेबाव बरियालै मबाइलावसो फिसा नुयो गैयाबा मासेयावनो आधा फवानि बारा मिथियोना नायदो नोङो बेसेबां बोराय एन्जार फाग्ला ओंखायनो बिरोनि आखला आलि दैखौ ओरै साइडजों दाननानै ओरै लानानै रामसिंग्रा बेखौ लांग्राया ओरै बलाय लांग्राया हाजोनि मानसि जोबखासै नालाय हाजोआव जों 99 बोसोर संसार जानाय मानसि एन्जारखा जायगायाबो सिं फावनो बे बल्दार सिंनिफ्राय बारंगासिनो दं आं नैबे खन'नाया बिराद बरिया बे जायगाया दंबावोसो बे बल्दार गिदिराव नोगोर मोनखायो मिथियो खांख्राइबो बोरायनाय मासे बेसेबांबा गिदिर मोनखांबाय जों सारहरनो माने एल'ला हर नैबे अन्थाइखौ बोखारनानै नैखौ बोखारलाय रामसिं बेखौ औ बिदिखौ बोखार बिदियाव नास्राय थायोना बेनो लासै बोखारबा ओमफ्राय सिङाव सासे नायग्रा थाखा बिदियाव नास्राय थायो एलाय मावजाबाय आदै नै बिराद गोरलै खिन्थु गानो खिन्थु बिराद मिलौ आरोना रायजोफोर हाजोनि खांख्राइ जानो इन्ट्रेस्टआनो जुर गैयालै आइखौबो बिराद इन्ट्रेस्ट जायो ना रायजोफोर ज' हमलायनानै बेदर गैया नालाय बोरमा खासि लाबोग्राफ्रा दाबो लाबो खांख्राइजोंनो होलागासिनो नै लोंलागासिनो सिन्देलजोंबो सारोलै जोंनाव गोरों मानसि दंखायो अरजाया ओइ सावग्रा लांफैदो नै खांख्राइया फाग्ला बुरलुजोबखायो आइखौ नायदो खांख्राइ दा अखा नांबाय हनै सासे आयै हाजोनि खांख्राइ जाग्रा बिसोर बिदा फंबाय फाग्ला हाजो खांख्राइ जाग्रा हाजोनि खांख्राइ जाग्रा बिदाबो सावनायाबो अन्थाइयाव सावखादों नालाय खांख्राइ आयौ गोगोम आयौ जामिनिसो गोगोम गोजा जन्दिसफ्रा खारलाजोबखासिगोन जोंना दिनै नङा माथो थै गलाजोब्बाय ना सिमाथार जै बज्रांबलि मावना हो दे बेखौ मोजां बोखार मोजाङै ओरैसो खोबैनांगौ रा ओरैसो बारन लाजोबखासिगोनलाय बे लिलालानो ओइलाय दैया सिङाव दंखायो बिराद बरिया नैबेसो नांथादोंलै बेसो नांथादों आथिया बोखार आथिया औ थेथ'दो बेखौ बावनो ओमफ्राय नैखौ बोखारलांदो नै बेखौ बोखारलांदो बेराया फंबाय नैखौ बोखारलांग्रोदो नोङो माथो बिदि हरदो आयौ हनै बेसेबांबा गिदिर बोरायलाय बेखौ नुवाखैना रामसिं हमनायखौ आजां गाजां गिदिर आयौ लाल खालारखा गोजानो हाजोनि खांख्राइसो नैबे हायो मा हाया बेलाय मानसिया मा दं हरै सासे थानांगोन नैखौ रामसिया नैखौ एसे एखौ गोनां लाखाब्रा माथो लिलि लाला नास्रायबो थानो हागौ ना
नानां दं नै जेबो जाबोलि आं नायग्रा दं सिङाव आयौ गोजा गोजाजों हनै सयथिबो मोनखाबाय मोजां हमलै फंबाय जिलायगोन नङाबा मासेयाव मानै हमजायाबोनै गोगोम गोजाखानो खांख्राया आरो बै सिङाव हाबलांबावबाय बैयाव मासे दंलै बेयाव मासे थौलायनि दंब्ला बिदिमोन जाबोजोबो लाजोबबाय बैखौ इल' हलाय दामसिं मासे हाबलांगासिनो नै ओइलाय बै बल्दाराव अन्थाइखौनो सोरखियो माथो बैलाय हाबलांथारो नै औ गोथावथार बिराद गोथाव फाग्ला जाग्रोगासिनोसो नायलाय बिदि जाया नङालै बाहाय खस्थ' खालामग्राय आंसो बरिया बिराद मोजां एरसोलायनानै थाखाय नुवाखै नों गोथाव नामा खांख्राया देरना गोथाव फाग्लासो मिलौलायो मावजानोल' नागिरो रा खांख्रायजों